Hey everyone, welcome back to another vlog. Today आं माबा मोनसे स्पेशल संगासिनो आरो नोंथांमोनखौ देखायनोसै। फार्स्टआव संनायावनो देखायगोन सानदोंमोन फार्स्टआव संनायावनो आरो स्टार्ट खालामनायाव बाट इदि माबा खालामनायाव बावना थाबाय आरो दा देखायनोसै लोगोफोर आं मा संदों। बेथिं आं संगासिनो लोगोफोर अनला लाइजों अनला संगासिनो ओमफ्राय इथिं दङ ना गोरान बे न'निफ्राय फंबाया आरो लाबोदों बे ना बोथिया आरो ना गोरान ना बोथिया दा जेखि जाया ना बोथियाजोंथ' बे अनलाया बिराद गोथाव जायोना ओंखायनो बेखौनो बानायगासिनो आरो मैया फंबाया फैदों बे लोगोनि न'आव दङ आरो बे माबा खामानियाव फैदों दा बिसोरो बे लाबोदों आरो लाबोनायाव आं लाइथ' दाख्लैनो लाबोदोंमोन ना लाइजों अनला संदों ओमफ्राय बे ना गोरानखौ बोथियाखौ होगोन आरो बिथिंजाय अमाबो दोनदों अमा संगोन दिनै माने फुङाव बे माबा बानायबाय मिथिनि पराठा बानायबाय ओमफ्राय दा लासै संगासिनो आरो ओंखामखौ आरो बिसोरो मा खालामगासिनो आं देखायहैनोसै आरो ओमफ्राय बिथिं दङ मानसिफ्रा बे जाबाय फंबाय जोंनि सासेल' फंबाय आरो बियो ओमफ्राय बिथाङा सोर I am no one. लोगोफोर जोंनि न'निफ्राय बिजाब हरदों आरो बे गांनैया जाबाय आंथ' फरायनो मोनखायाखैमोन जोंनि आफाया लिरनाय बे गाहायाव लिरनाय दङ नाम प्रसन्न कुमार बर' ओमफ्राय बै मुगानि मोन्दांथि बे गांसे लिरदों ओमफ्राय बे गाहायनिया बे जाबाय एसामिसाव लिरनाय आरो किताब अध्ययन प्रसन्न कुमार बर'नि बे गांसे आरो नैबे गांसेया जाबाय जोंनिनो आरो बे आयं सासेया रुंसारि जादोंमोन आरो जों असे नङाबाबो असे बायदिनो जों सानोमोन आरो ओमफ्राय बिथांनि सारदुआव आरो बे बिजाबखौ दिहुननाय जादोंमोन आरो एज ए मेम'रि माने जाय जों माबायदि मोन्दों आयंखौ बेहाय आंबो लिरदोंमोन ओमफ्राय लिरदों आरो गोबां मानसिफ्रानो गोसोखांनानै बिथांनि सारदुआव आरो दा बे गांनै बिजाबखौ आं फरायनो मोनसिगोन आरो आं बे फंबाया जेब्लानाखि फैगोन होनदोंमोन ना अब्लानो आं फार्स्टआव बे गांनै बिजाबखौ बिहरदोंमोन आरो आं जेखिजाया बे लास्ट इयार माने बे आरो 2020निनो बे फेब्रुवारियाव जे खैराबारियाव जादोंमोन ना बड' साहित्य सभा बेहायनो बे गांनै बिजाबखौ पाब्लिस खालामनानै बेहायनो माने दिहुनदोंमोन आरो ओमफ्राय आंथ' न'आव थांखायाखै 2 बोसोरानो जासिगोन दा फैगौ बोसोरनि एप्रिल मोनफैबा ओंखायनो बे फैनायावनो आरो बिजाब गांनैखौ लाबोनो होदों आरो आं जाहाथे फरायनो मोनो आरो ओंखामखौ आंना अनलाया मोनबाय लोगोफोर दा आरो माबा मोनसे बानायगासिनो नै अलरेडि आंना अनलाया बारा आं माबा होआखिसै आरो हालदै होआखिसै ओंखायनो कालार आइदि जादों नैबे अनला नाजों ना बोथियाजों ओमफ्राय इथिं संगासिनो अमा बेदर आंना आजिखालि लोगोफोर अमा बेदर संबाथाय आरो थाव होखाया थाव होआलासिनो संखायो दाख्लैबो बे लाइ मैगंजों संदोंमोन ना अमा बे खालिबो थाव होआलासिनो संदों ओंखायनो आंगायाखै आरो जानो मोजां आरो एरैबाबो अमायाव मेजेम थाखायोना थाव थाखायोना ओंखायनो आरो एक्सट्रा थाव होआबाबो जायो आरो दिनैबो थाव होआलासिनो बानायदों दिनै जास्ट नर्मेल आरो जों जिबायदि न'आव सिम्पोल जायो बेथिं आलुबो दरनैसो हाना दोनदों आलुबो होगोन लास्टाव बेबो बेदरा मोननो टाइम नांगोन ना ओंखायनो दा इथिं संगासिनो आरो दा बिस्रासो उखैदों ना मा मिथिया आरो उखैयाखै खोमा दङ इथिं उखैयाखै नै दा लासै संबाय थानोसै उनाव जानाय समाव नोंथांमोनखौ देखायसिगोन आरो माबायदि जाखो लोगोफोर जोंना दासो ओंखाम जानो रेडि खालामदों बेनिफ्राय फुरा मुभि नायबाय सिरिस नायबाय ओंखामखौ दोहैनो बानायना दोनदोंमोन आरो बेनिफ्राय उखैयाखैमोन ना बेनिखायनो जायाखैमोन आरो दाथ' मोना जागोन होननानैनो बानायदोंमोन दा मोना जाबायना बे 7 PM जाबाय दा उखैबाय आरो बेनिखायनो जानोसै खनसेनो जानोसै आरो फंबाया बुजिबो बारा ओंखामनि माबा नङा आरो एसेसो मोनजाबानो जायो बिहा दा पापर एवगासिनो पापर एवनानै जानोसै आरो बेनिफ्राय जोंना बानायदों दिनै बेथिं अमा बेदर बेखौ फुदुंदों बेनिफ्राय बेथिं दोङो फान्थाव फ्राय आरो बेयावबो दोङो अनला दा बेनिखाय पापरखौ फ्राय खालामना दोनदों बेनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरो जानायाव बे फान्थाव फ्राय बेनिफ्राय पापर ओंखाम बेथिं अमा बेदर बेथिं अनलाजों लाइनि अनला लाइ मैगं अनला दा लोगोफोर जानोसै आरो जोङो फंबाया बानायगासिनो दा फैगोन दा जानोसै आरो सानसे माने जायाखैमोन ना दा गोथावनो अमाजों अनलाजों जानोसै आरो
नोंथांमोना मालाबा साननो हागौ ना बा आबौ आबैमोना दिल्लीयाव थानानैबो अनला मोनजादों लाइनि बिदि होननानै आरो नुबाय जों जेसेबां लाखि दिल्लीयाव थानानैबो ना गोरानजों लाइनि अनला मोनजाबावदोंसै आरो न'आ इफोरखौ जाबाय थानायनो आवगाय उन्दैनिफ्रायनो ओंखायनो जों बावनो हाया आरो जिरायनो दिनै सब गुदुं खालामदों बिराद थान्दा जाबाय दिल्लीयाव लोगोफोर लोगोफोर थानोनो हायाखै जि बरिया जादों टेस्टि जादों दिनै लाइजों ना गोरान जि गोथाव जादों Laporole. Udah gitu lah. Hmm.